हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरग्रोनाय जाबाय आं दिनैहाय भिडिअखौ माने मर्निंनिफ्रायनो स्टार्ट खालामगोन आरोना आं मा मावलाङो बेखौ नोंसोरजों शेयार खालामगोन आरोना लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ नोंसोरबो नायलांबाय थादो। नै ओरै मेगिया संगासिनो दङ जाथारसिगोन मेगि नै सायाबो गोदौगासिनो दङ गाइखेर साहा साहाखौ नै लुबाय एसे गोदौ Madani, now just put on the make kiss the woman on the गाइखेरखौ फुदुंनानै दाखा जानायखौ दोनथ'बाय ओमफ्राय सायावहाय सायाव होना होनोसै आरो लोंनो गोथाव जायो माने कालारानो बारा मोजां फैयाखै साया साफोरा मोजां नङा बारा बिदि होनानै लोंबा मोजां गोथावसिन मोनलोङो आरो लोंनो टेस्टसिन जायो गाइखेरनि माखनखौहाय दोननानै बिदि लासाव होनांगौ आरो गाइखेर फुदुंनानै मेगिखौहाय हायनानै लानोसै मेगिखौ हायनानै लानोसै खुरैयाव गरम गरम नै उखुन्दै खुलायलायदों जानोसै आरो जों मेगिखौ दाना हायबाय अखा हादोंना ओंखायनो गाइखेर साहा मेगि जानोसै आरो एसे थान्दा जादों बोथोरा बिदि एसे थान्दा जानाय बोथोराव जानो मोजां मोनो आरो नै लोंनोसै आरो दाना आनर जायो स्क्वाश बिफाङा नै दासो देरहांदों मैख्रायानो जि मोजां मोनदों मासे मोजां मोनदों मैख्रायानो जि मद' जादों दासो मानहांगासिनो दङ नै फुला मासि मोजां बारनानै दङ नै बिराद मोजां जानानै दं नै फुला नै आइया थाबायलांग्रोगासिनो दं आरोना ओरैहाय नै जुमब्रा फिथाइया जि मोजां थायखादों नै मोनबा खाजि जानोसै आरो बेखौ नै जोगोनार बिजौ खासिगोन आइया जोगोनार बिजौ ओरैहाय जोगोनार बिजौ खानोसै एसे खानानै ओंख्रि जानो नै ओरैहाय थासुमलिबो गायदोंमोन आरोना बोरमा मोसौनो हाबनानै जाजोब्बायनो बिदिनो जायासैनो ओरैनोल' एसे मोजां जादों आरो नै बोरमाबो जायो मोसौबो जायो बेरा दुमबाबो लाखिनो हाया सबाय बिमायाबो मोनजोबनानैसो दं नै बे नायानो खोमा बियो दाउ मोद्लाया सबाय बिमायानो नै मोनजोबनानै दङ जि ग्रौ ग्रौ जानानै दं खाथ'वाखैमोन अखा हाबाय थानानै जायाखैमोन
थास'आ नै ओमफ्राय नै मैथाया मासि मोजां जादों नै सोरबा जानोबा लांफैनो हागोन मैथाखौ जि मोजां जादों नै मैथाया मासि मोजां जानानै दङ खागासिनो दङ मैथा गावलांनि माबा सबाय बिमा दंनानै लांफैनो सबाय बिमाया जेन'बा गैया मैथाया नैबेखौ हर नै मैथाया गेटखौ माबायदि बारनांगौ इण्डियान गेटखौ मा जाखो आखाइ गैला माने गोलैजोब्बाय गेटखौ इदि बारनांगौ नामा मोसौ बोरमाया हाबोना ओंखायनो इदि गेट होनानै दोनदों आरो गेटआनो माबायदि बेखौ एसे बोख्लाय बेखौ गेजेरनिखौ बेखौ नङा बेखौ बे गेजेरनिखौ नङाबा मैगंखौ होबाय आइनो ओमफ्राय दाना थांसिगोन आरो नै मैगं लाखिग्राया ओइ नै आजाया आजा बाय बाय दे दे बाय बाय होनदो दे बाय बाय दे ओं बाय बाय आं थांग्रोसिगोन आरो ओमफ्राय आइया दा फैसिगोन नै दे बाय बाय आजा दे जोंना आलु बइल खालामनानै लाबाय आलु बाथोन बानायनानै ओंखामखौ जासिगोन आरो दिनै अखा हानायाव अखा जुग जुग हानायावहाय मैगं एवनोसै आलु बाथोन सिफ्लेनानै जानोसै आरो जिरगासिनो नै आइया ना एवगासिनो दङ नै ना बाथोन आलु बाथोन आरो ना बाथोन नै ना बाथोन देनोसै बेजोंनो गुदुं गुदुं जानोसै दिनैनि ओंखामखौ पियाज साना होनोसै पियाज सानानै होबाय ओमफ्राय सिफ्लेनोसै आरो दाना गोथावनो संख्रि होबाय नै आलुखौ इदि खालामनानै अरखि मोनसे होना होबाय नै बेयाव थाव गोथांखौ लुनानै होनोसै आरो नै बेखौ दसे खोबनानै होनोसै दसे थानानै बोखारदो आरो नै ओमफ्राय बेखौ गारदो ओमफ्राय माबादो लगायदो बेनि माने मोदोमनाया बेलेग जासिगोन आरोना टेस्टआ बारा फैसिगोन आलु बाथोन नै आंना आलु बाथोना जाबाय जानांसिगौल' आरो मा होनोमोनलाय बिदि अरखिखौहाय होनानै थाव गोथां होनानै माबाबा बेलेग टेस्ट फैयो आरोना नोंसोरबो जानायनानै नाय आरोना लोगोफोर खनसे ओमफ्राय गोथाव जायाबा आंखौ कमेन्टआव होनहरबानो जाबाय नै आं जानायनानै ट्राइ नायनोसै बेलेग बरिया सेन फैखायो नोंसोरबो जानायनानै नाय लोगोफोर जाबाय दे जानोसै अखा हानानै गोजांलायदों सि जोमलायलाय ओंखाम गुदुं गुदुंनो मैद्रुआ गोथाव जाबाय माबा सेन फैदों
गुदुं ओंखाम बाथोनजों मैद्रुजों जाखांथ'बाय जोबथ'वाखै नालाय बियो अमाया नै आंना जि मोजां देरहांबाय जि मोजां जायो आदारखौबो एसे